Tahu asal bini tu aja nabo nabo, akhirin. Ya, saya betul. Tahu aku cerita. बुखुनो संग जमा कामा हाय जों दिनै फुङाव खोनागासिनो बुखुक जेसमिन थियोनि खोनाका गाम कि कुबुजा ना नातामा जे काम गाय साइ खोनार बनो को जीवियो को डाक्टर तो लांना नै बनो गाड़ी रक साहरै आं देला नाय टंखा देला ना खाकाय ब हामा सं सुगु टंखा हामान दिनो आं बन देला रिथिनि बिमा संनि रक टंखा माने रक खातिका डाक्टर थाना नै ओंगा बिनि मय हायै नोंथांमोन खाजाफोरनै जाय टांखा ओंखायनो आगैसा गोदोना ख्रुब जाङै हामा संसार सांखा गावलाखाय हामा थाखि थांखा बिनि ओंखाय आबरखा आं हामा थाखा बखौ सिगरि खाबला नै छाकाता अलखाय जों हाजि थांखा गोरसा हामा सिगरि थांखाबा ता खाजिना बन दाखौ तलायाखौनो गारि बबस काङनो इ को दगलामो गारि बेरा जाता ओंगा बसाव तलांले तां खाजिनानै थै दंखा तनग्रा दि नि छागागाय सिको तनि तन खता मखरे रि खता देला नारी तनि माने मखरे रि खता ओंखाय ताबुगले माने बु हस्पिटाल रहगा जाखाबनो जों ताबुक तलां माखा बुराखा तलां माने बुराखा नारं माय फजिबो सौकिया बुरा खाले तामनि सायागा बुरा खाने जे हस्पिटाल नि डाक्टर रक तामनु साका आबो खालि लगी थाना छाइमाछि नाम बका आं छाइमेया माने काम गाय सेमन तो यागन र nga ta ke mane jibigo refer kai kya oparan bung tamo gomna go engai bu blog ni andar klai mandai engai bukhuni sinmong ande gitarani hambaya